Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बनायलायबाय दिनै मोनसे बिराद स्पेशल आरो आंनि लाइफआव फार्स्ट टाइम आङो एसेम्ब्लियाव हाबगोन आसाम एसेम्ब्लियाव थ' बेखायनो दिनै माने आंनि थाखाय बिराद गिदिर दिन होननानै लानांगोन आंनि एकदमबारे बिराद बुंनो हायाखै आरो दायो नै पास दंखायो ओमफ्राय दा थांनानै हाबहैनोसै नोंथांमोना नायलांदो थ' लोगोफोर दायो जोङो फुंनि ब्रेकफास्ट खालामखांनानै नै एसेम्ब्लि फारसे आगान सुरलांगासिनो मानो होनबा एक्साइटमेन्टआ बिराद जानानै दङ मानो होनबा दिनै फार्स्ट टाइम लाइफआव हाबनो मोनगोन नालाय बेखायनो हाखु दाखु फुङावनो ओंखारबाय रेडि जाबाय दायो नै थांगासिनो आरो नायलांदो एसे लामाखौ दिन्थिलांसै आङो थ' लोगोफोर नै दायो जोङो मेन गेटखौ सफैबाय ओमफ्राय बिराद टाइट सिकिउरिटि आरोना चेकिं खालामजोबदों थ' नै जोंखौ बारहोबाय जोङो सिङाव हाबलांगासिनो दं आरो दायो बिराद मोजां नांखायो माने सिङाव हाबनानै ओरैबायदि क्लिन साफा खालामखादोंना दाखालि बावैसो बारा बेड नङामोन ओमफ्राय बिराद हाखु दाखुयै माने ओरैबायदि स्पिडआव खानहरदोंना कालार सालार फुनजोबनानै बैफोरखौ आखिलाजोबनानै ओरैबायदि मोजां साजायबाय माने आसरित मोनलायदों आं दिनै नुनानै माने नै लोगोफोर नैबे आखिथिं नुनाया बेनो बिश्वजित दैमारिनि हाउस आरो स्पिकारनि हाउस नै दायो जोङो राइट साइडआव हाबनांगौमोन आरो मेन एसेम्ब्लिया बिजायनो नाथाय जों गारिखौ पार्क खालामग्रोना लाग्रोनोसै दायो माने मिनिस्टारफोर ओंखारबोगासिनो दङ ओंखायनो जोंखौ बेयाव थाथ'नो होबाय आरो ओमफ्राय जों ओरै गारिखौ दोनखांनानै दायो दाहाय राइट साइडआव हाबगोन आरो एसेम्ब्लिया बेयाव राइट साइडआव ओमफ्राय नैबे लेफ्ट साइडनिफ्राय ओंखारबोनाया बेयाव पार्किं प्लेसमोन आरो बेनिफ्राय ओंखारबोदों नै मिनिस्टारफ्रा ज'-ज'नो मानि थाखाय बेबायदि ज' फैदों आं मिथिया माबा बेनार सेनार पस्टार लागायलायना फैदों मिथिला दायो जोङो पार्किंआव दोननो मोनासै मानो होनबा एकदम मिनिस्टारफोरनि गारियानो बुंजोबनानै दङ बेखायनो जोंखौ बाहेरायाव पार्किं खालामनो होबाय आरो थ' बाहेरायाव पार्किं खालामना फैनोसै जोङो सिङावसो दोननो जायगा मोनाखिसै आरो ना ओमफ्राय नै बेयाव फैनानै लामायावनो दोनफैबाय दा थाबायनानै थांनांसिगोन आरो ना दायो पासखौ लानानै थांबाय थानोसै सिङाव हाबलांबाय थानोसै सिङाव दिन्थिनो हागोन ना हाया मिथिया अब्लाबो पासखौथ' देखायबायना जासिगोन बेनो दोनहैबाय आङो ओमफ्राय दा थांगासिनो दं आरो जोंजों ओरैबायदि भिर जाबायना गुवाहाटियाव जेबो माने फाटाखौनो मोना कर'ना भाइरास दंना गैया सिङाव हाबबोबाय बिराद माने कास्टम चेक खालामदों आरो ना ओरै बारै सेगान चेक जेरावबो जेनेखि हाबबोबाय सिङाव दा जों गेलारियाव थांगासिनो दङ थांनानै आराम जिरायना थानोसै टाइम दंबावो 2,000 years later. Seriously. दायो ओंखारबोबाय आङो मानो होनबा जोंना बेलेगाव खामानि दंबावो बेखायनो थाब ओंखारबोबाय आरो ना मबाइलखौ सिङाव सोनो होआखै बेखायनो भिडिअ खालामहैनो हायासै सिङाव हाबनाय लोगो लोगो मबाइलखौ लाखिजोब्बाय आरो जोङो 1 घन्टासो थाबाय सिङाव लाइफआव फार्स्ट टाइम हाबबाय आरो ना जोंखि बेलेगाव खामानि थानायखाय थाब ओंखारबोबाय दायो अबाव थांनाय जायो र' आं मोजां मिथिथ'वा फैगासिनो दङ उनथिं थांसै दा मोजां नांबाय आरो ना लाइफआव फार्स्ट टाइम हाबनो मोननायखाय गारिखौ बेयाव गालांदोंमोन नै बेनो सान्दुङा मा जासिगोनलै दाबा गारिखौनो गाखोनानै नंला खोमा थ' लोगोफोर जोङो एसेम्ब्लिनिफ्राय ओंखारनानै गुबुन दाबसे जायगायाव थांना फैबाय ओमफ्राय ओंखाम उखैनायखायनो जों दायो बाजै हटेलाव ओंखाम जाबाय आरो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर बाय बाय